गाबोन 10 नभेम्बर थामहिनबा गाबोन बर' थुनलाइ आफादनि 70थि गायसन सानखौ दुलाराय आसाम रायजोनि गेजेरावनो फालिगोन। बे सानखौ लोब्बा लाखिनानै सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो दखरा आइजो आफादनि खुंगा 14थि नैथि बोसोरसालिया जथुम्माखौ जयपुर बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै गाहाय हाबग्रा गेटखौ मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारिया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेयैनो रुंसारि दानसोरां ब्रह्म गोसोखां सायनासालिखौ बेखेवनानै होबावो सानसुमा बसुमतारिया। बेबायदिनो जथुम्मानि गोसोखां थान्दै बादा बेखेवनाय गोसोखां मावसोम बादाखौबो दिनैनि समाव बेखेवनानै लानाय जायो। गासै खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंहा दिनै 15 नभेम्बर 15 आरो 16 बे साननैयाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 77थि गायसन सान फालिथायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 14थि नै बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। बिनिनो दिनै 15 नभेम्बर बेवहाय दिनै 15 नभेम्बराव फुंनिफ्राय जोंहा माखासे बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो नैबे बुब्लियाव दा जोंहा सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै बादा बेखेवनाय हाई स्कुल आरो कलेज लेभेलनि रुंसारि कुइज कम्पिटिशन बेवहाय बाहागो लानो फैनाय फरायसा थान्दै बादाखौ बिथांनि मुङाव दोननानै दिनै जोङो बेखेवनाय जाबाय। आरो बे थान्दै बादायाव जोंहा सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 14थि नै बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेला जागोन। बेवहाय दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनाय जागोन आरो बिनि सिगां जोङो माखासे सावरायनाय आयदा लादों। बे सावरायनाय आयदायाव हाबाफारि होनानै जोंहा माखासे बिबुंथिगिरि आलासि लेंहरनाय जादों। लोगोसे बेवहाय बिबुंथिगिरि आलासिफोरनो माखासे आयदा फारि होनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों। लोगोसे जोङो जोंनि दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासै 6 आइजोफोर खावलायनाय जादों आरो नैबे जयपुर ओनसोलनि खाथि खाला गासै बर' गामिनि गासै बर' आइजोफोरखौ जोङो बे सावरायनाय मेलाव थान्दै मेलाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों। जोंहा दिनैनि बे थान्दै मेलनि सिगां सावरायनाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरनि गाज्रि थासारि आरो फेग्रा बेसाद लानायखौ होबथानाय, बेखौ मोनसे आयदा लादों। बे आयदानि बिबुंथिगिरिया जादों मुस्रिमा कल्पना स्वर्गियारि। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि। बिथांखौ जोङो बे आयदानि बिबुंथिगिरि आलासि महरै लेंनाय जादों। आरोबाव बेखेवगिरि हिसाबै थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रिमा सोरजिला औवारि बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि। आरोबाव आयदाफारियाव सासे बिबुंथिगिरि दंबावो, बेनो जाहैदों आयदा सोलोंथाइ आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिफावथि। बेवहाय बिबुंथिगिरि महरै मुस्रिमा सुबारानि बसुमतारि बिथांखौ जोङो आलासि महरै खावलायनाय जादों। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारि लाफानानै बेखिनि आयदाखौ जोङो लालांनाय जागोन। गिबि सान फरायसा फरायसुलिफोरखौ 15 नभेम्बर जयपुर बर' थुनलाइ आफादनि 77थि गायसन सान फालिथाय बेजों लोगोसे सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा खुंगा फरायसुलिफोरखौ 14थि नै बोसोरारि गासैखौबो जथुम्मा जयपुर बेनि दिनै गिबि बर' गुदि हाबाफारि फरायसालियाव फुंबिलिनिफ्रायनो नुजाथि फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। दा बे हाबाफारिखौ लोगोसे बेखिनियावनो सिमेन्ट ब्रह्मस काउन्सिलनि EM बिथां मलेन्द्र गोजौ नार्जारि फरायसालि बिसोरनि आरो आखाइजों बेखेवनाय जाहैबाय। दा बेनि उनाव फरायसालिमा थाखोनि रुंसारि दानसोरां फरायसा ब्रह्म फरायसुलिफोरनिसिम गोसोखां मोनसे सायनासालि फोसावहरनाय। नोंथांमोनहा बेखौ दिनैनि बे उदालगुरि सोंगा जिल्ला बादायलायनाय बारग' कुइज बियान अनसाय कम्पिटिसनाव आफादनि बाहागो लानो मानाव गेदेर फैनाय आफादगिरि फरायसा सानसुमा फरायसुलिफोरखौ बसुमतारि
जोंनि बे जौस्राङाव फैनो थाखाय दा बेनि उनाव गुरैयै खावलायहरनाय जाबाय। रुंसारि बाफुराम बसुमतारी आलासि जिरायसालि नब्लां दा बेखौ सनापुर बर' गुदि फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि रमेश सरगिरि बिथांनि आखाइजों बेखेवनाय जाहैबाय। बेनि उनावहाय रुंसारि दंगा मोसाहारि जामुसालि दा बेखौबो मिसामरा जिपिनि आनसलिक पन्सायतनि सोद्रोमा एपि मेम्बार अनजालि खेरखासारि बिथांनि आखाइजों बेखेवबाय। बिनि उनावहाय मुंख्लं खुदिराम मोसाहारि मावसोम बादा दा बेखौबो समखं गाव पन्सायतनि आफादगिरि मानिनां मुस्रि सुख्राम बेखेवबाय। दा बेनि उनावहाय गायसन सान फालिनायजों लोगोसे सिमेन्ट दख'रा सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा थान्दै आरो नब्लां सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आंनि आखाइजों आं बेखेवनानै 14थि 2 बोसोरारि बेनि उनावहाय